हेलो लोगोफोर, आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। फैदो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो नोंथांमोना दिनैनि नैबे भिडिअखौ बबे चेनेलाव होदों होनब्लासो नोंथांमोना मिथिनानै मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों दाजाबलाय दानख'लाय। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो ट्रेलार आरो फुल आपल'ड खालामथ'वाखै। बिथांमोना फेसबुकनि गेजेरजों नैबे थाम्बनेल एबा पस्टारखौ बिथांमोना हगारनानै होदों। लोगोफोर, बे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों लिंसार आरो एमलिसा, आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों निकि बसुमतारी। जानो हागौ नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन, आरो सिंगारानो जादों निफु ओइ। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बयबो नेनानै दङ जानो हागौ। बिदिब्ला लोगोफोर, बिथांमोना जेब्ला बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव BN प्रडाक्शन इउटुब चेनेलाव जेब्ला फुल आपल'ड खालामनानै होगोन, अब्ला आं नोंथांमोननो आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। जेब्ला बिथांमोना फुल आपल'ड खालामगोन, नोंथांमोना जेब्ला नैबे भिडिअखौ थाबनो नुनाय बायदि। बिदिब्ला फैदो लोगोफोर, दिनैनि बे नेक्स्ट भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे नेक्स्ट भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों संसार। बेयो मोनसे सिरियाल। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे संसार सिरियालखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बिथांमोना संसार सिरियालखौ एपिसड 1 निफ्राय फैयै फैयै दिनै एपिसड 12 सिम लानानै फैबाय। लोगोफोर, नैबे संसार सिरियाला जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि स्ट'रि आरो डिरेक्शनानो जादों दशरथ बर'। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे संसार सिरियाल 12 खौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बिथांमोना इउटुब चेनेलनि मुङानो जादों रेगा प्रडाक्शन। लोगोफोर, नोंथांमोना रेगा प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बिथांमोननि नैबे संसार सिरियालखौ नायहैनो हागोन, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि गुसुं भिडिअआ बेखिनियानोसै।